सालाकाटिनि दमन्ति बर्मना अल इंडिया इंटर यूनिवर्सिटी ओसु चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादों। मेडेल देरहानो हाबोनायनि थाखाय कक्राझार जिल्ला ओसु गेलेमु गौथुमा बरायनायजों लोगोसे मान बावदों दमन्ति बर्मनखौ। ओसु गेलेनायनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मुंखौ गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे नखर आरो ओनसोलनि थाखाय गोजोननायनि खौरां लाबोनानै होफैनो हादों सालाकाटिनि थरायना दमन्ति बर्मना। कक्राझार जिल्ला सालाकाटि ओनसोलनि नामाफारा रेलगेट गामिनि बिमा प्रतिमा बर्मन आरो बिफा रुंसारि कानुराम बर्मननि फिसाजो कक्राझार कमार्स कलेजनि फरायसुलि थरायना दमन्ति बर्मना अल इंडिया इंटर यूनिवर्सिटीनि ओसु गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जानानै बाहागो लाहैनानै सनानि मेडेल देरहासार जानो हादों। थांनाय सानखालि कक्राझार जिल्ला ओसु एसोसिएशना सालाकाटि नामाफारा गामियाव गावनिनो नखराव थांनानै थरायना दमन्ति बर्मनखौ बरायनायजों लोगोसे मान बावहोयो। मख'नाय जायोदि थांनाय 22 फेब्रुवारि खालारनिफ्राय 27 फेब्रुवारि खालारसिम चंडीगढ़ मुलुगसोलोंसालियाव खुंफुंजानाय अल इंडिया इंटर यूनिवर्सिटीनि ओसु गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जानानै गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि गासै 18 फरायसाफोरा बाहागो लाहैदोंमोन। बे गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जानानै बाहागो लाहैनाय गेलेगिरिफ्रा 2 सनानि मेडेल, 1 सिलभार आरो 5 ब्रन्जनि मेडेलखौ देरहासार जानो हायो। बेनिनो कक्राझार कमार्स कलेजनि फरायसुलि दमन्ति बर्मन आरो कक्राझार सरकारि फरायसालिमानि फरायसा दैजि राबाया सनानि मेडेल, मसलपुर कलेजनि थरायना सिबिका रामसियारिया सिलभार मेडेल, मसलपुर कलेजनिनो फरायसा हेमसोरां ब्रह्म आरो कमल कुमार बर' टंला कलेजनि फरायसा आजोरि दैमारिया ब्रन्जनि मेडेल गासै 8 मेडेलफोरखौ देरहासार जानो हायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया। कक्राझार डिस्ट्रिक्ट एसोसिएशना नैबे सालाकाटि ओनसोलनि आब' प्रतिमा बर्मन आरो बिथांनि न'आव जोङो बरायनो थाखाय बाहागो लाफैनाय जादों। मानो होनब्ला जोंहा बिथांनिनो फिसाजो मिस दमन्ति बर्मन दाखालिसो इउनिभार्सिटी इंटर यूनिवर्सिटी ओसु चेम्पियनशिपआव जोंहा गल लाबोनो हादों बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि जानानै। दा गोसो गुदुङैनो जोङो कक्राझार डिस्ट्रिक्ट एसोसिएशननिफ्राय जोङो बिथांखौ बिथांनि न'आव हामलायथि जासिफैनाय जादों आरो मोजाङैनो। दा आच्छा बे नैबे जोंना अल इंडिया इंटर यूनिवर्सिटी ओसु चेम्पियनशिपआ जोंना थांनाय 22 तारिखनिफ्राय 27 तारिखसिम जोंना चंडीगढ़ यूनिवर्सिटी पान्जाब बेवहाय जादोंमोन। आरो बे गेलेनायावनो जोंना बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि जानानै गासै 18 गेलेगिरिफ्रा बाहागो लानाय जादोंमोन। आरो बेनि गेजेराव जोंहा 7 मेडेल मोनबोनाय जादोंमोन। बेनो जाहैबाय जोंहा गल 2, सिलभार 1 आरो 5 ब्रन्ज। दा जोंनि कक्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जोंना बड'लेण्ड इउनिभार्सिटीनिफ्राय गासै 4 डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा गेलेगिरिफ्रा थांनाय जादोंमोन। बेनि गेजेराव जोङो कक्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा सासेल' मेडेल मोनबोनाय जादों। बिथांनि मुङानो जाहैबाय मिस दमन्ति बर्मन। बिथाङा फार्स्ट पजिशनाव मोननो हादों। दा बेनिखायनो जोङो बिथांखौ गोसो गुदुङै नैबे बिथांनि न'सिम फैनानै बिथांखौ दुंब्रुदै बरायफैनाय जादों। गल्ड मेडेल देरहानानै बिथाङा नोंथांमोननि सोलोंसा? औ, बिथाङा जोंनिनो सोलोंसा, उन्दैनिफ्रायनो गेलेबाय थादों। लोगोसे थांनाय स्टेट चेम्पियनशिप आरो खेल इन्डिया वमेन उसु लिगआवबो बिथाङा गल्ड आरो सिलभार मोननो हादों। लोगोसे जोंहा आसाम स्टेट डिपार्टमेन्टेलि आसाम स्टेटनि मोनसे खेला जानायावबो बिथाङा गल्ड मेडेलखौ मोननो हादों। आरो दा नैबे इउनिभार्सिटी उसु चेम्पियनशिपआवबो बिथाङा गल्ड मेडेल लाबोनो हानाया बिराद गोग्गाथाव। आरो बिथाङा नेक्स्ट इउनिभार्सिटी ट्रायल सिलेक्शनावबो बिथाङा मे मासाव सेलेक्शन जागोन बेखौ जोङो आसा दङ। आरो बिथांनि थाखाय जोङो रायलायनायबो जादों।
आरो बियो माने हागौमानि जोङो माने बेखौ एडजास्ट खालामसै आरो फाइल खालामनानै बेसेबांसो जोंना बे चेम्पियनशिपआव गासै 1860 माने अल इन्डिया माने मोनफ्रोमबो इउनिभारसिटिनिफ्राय गासै 1860 गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन आरो जोबोर गोग्गाथाव बे गेलेनायाव जोंना फार्स्ट पजिशन रानार्स आप हिसाबै जोंहा लाभलि इउनिभारसिटिया मोननो हादों आरो चन्डीगढ़ इउनिभारसिटियाबो वमेन माने केटेगरियाव माने फार्स्ट पजिशनखौ लानो हादों आरो दा बेजों लोगोसे जोंनि आसामनिफ्राय गासै मोनब्रै इउनिभारसिटिफ्रा बाहागो लादोंमोन गुवाहाटी इउनिभारसिटि सिलचर इउनिभारसिटि आरो डिब्रुगड़ इउनिभारसिटि लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटियानो जोंना माने बांसिन मेडेलखौ मोनब्रैनि गेजेराव बांसिन मेडेलखौ जोंना मोनबोनो हादों आरो जोबोद गोग्गाथाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय माने जोंना उसुआल' जादोंमोन नालाय बाहाय चन्डीगढ़ इउनिभारसिटियाव ओमफ्राय बिदिनो बक्सिं थांदों ओमफ्राय आर्चारि थांदों आरो जोंहा काबादि थांदों आरो एथलेटिक्सआबो थांदों आरो क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम्स जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम्स जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम्स जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम्स जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन